खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय गुवाहाटी फेन्सि बाजाराव सासे फालांगिरिया गावखौ फोजोबस्रांना लादों। मैया गुवाहाटी फेन्सि बाजार ओनसोलनि 38 बोसोर बैसोनि सासे फालांगिरिया गावखौ फोजोबस्रांना लादों। बे गावखौ फोजोबस्रांना लानाय फालांगिरिखौ अमित जलन होनना सिनायथिनाय जादों। सासे पुलिस मावथिया फोरमायनाय बादिब्ला बे फालांगिरिया मैया फुंनि 10 रिंगा समाव गावनि थाग्रा खथायाव फासि होनानै गावखौ फोजोबस्रांना लायो। पुलिसा खौरां मोननानै न' मोनहैनायनि सिगाङावनो न'खरनि मानसिफोरा बिथाङा फासि होनाय गामसाखौ हानानै गोथै देहाखौ बोखाङो। जायनि उनाव पुलिसा गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। न'खरनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे फालांगिरिया थांनाय माखासे दाननिफ्रायनो लकडाउननि जाउनाव बिथांनि फालांगिया दावख्लायनायाव रांखान्थियारि बिथिङाव गोबां खहा जानांनायखौ लानानै बिथाङा दुखु जादोंमोन। जायनि थाखाय बे आगानखौ बिथाङा लायो। नैथियाव दङ कामरुप जिल्लायाव सासे सुबुंखौ बुथारदों। मैया बुधबारखालि कामरुप जिल्ला सुवालगुसिनि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव मोनसे जाथाया जालाङो। सासे 52 बोसोर बैसोनि कबिन बर्मनआ सासे नरेन बर्मन मुंनि सुबुंजों बुथारजायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नरेन बर्मनआ कबिन बर्मननि न'आव गोबाव समनिफ्रायनो अन्थाइ खुबैबाय दंमोन। नाथाय मैया नरेन बर्मनआ कबिन बर्मनखौ देगारजों गाग्लोबनानै बुथारो। बबेखानि बे जाथायनि उनाव पुलिसा संदाननायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ एनडिएफपिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिनि देहायाव कर'ना निगेटिभ। थांनाय 10 जुलाइ खालारखालि एनडिएफपिनि बारग' आफादगिरि गेदेमा रन्जन दैमारिनि देहायाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननायनि उनाव गुवाहाटी सेन्ट्रेल जुबथेसालिनिफ्राय गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय बिथांखौ थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथांनि देहाखौ फिन नायबिजिरनायनि उनाव कर'ना भाइरासनि रिपर्टखौ निगेटिभ होननानै फोसावफिननाय जायो आरो बिथांखौ गुवाहाटी GMCH देहा फाहामसालिनिफ्राय हगारफिननाय जायो होननानै बिथांनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोरमायथिदों। ब्रैथियाव दङ बिश्वनाथआव मोसौजों बुंफबनाय गंजी ट्राकखौ हमदों। मैया बुधबारखालि बिश्वनाथनि पुलिस हानजाया मोसौजों बुंफबनाय गंजी ट्राकखौ हमो आरो ट्राकजों लोगोसे गासै 32 सुबुंफोरखौ हमो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे ट्राकफोरा हावाजाननि गंनै, गहपुरनि गंथाम, जिन्जियानि गंब्रै आरो हेलामनि गंसे। बबेखानि गंजी ट्राकनिफ्राय गासै मा 237 मोसौखौ पुलिसा बोखाङो। मिथिनाय बादिब्ला बे मोसौफोरखौ आसामनिफ्राय बांलादेश फारसे दैथायहरनो थाखाय बे दुथांफोरा ट्राकखौ लांगासिनो दंमोन। बाथियाव दङ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ जरहाटआव दावबायफैदों। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ जरहाट जिल्लायाव दावबायफैनानै दैबानाजों लोमसावजानानै सिलिंखार जानाय सुबुंफोरखौ नायगिदिंफैदों। गिबि मन्त्रि सन'वालआ दैबानाजों लोमसावजानानै रिलिफ केम्पआव थानांनाय सुबुंफोरखौ लोगो हमनानै सुलाद लायो। लोगोसे बिथाङा ससियेल डिस्टेन्सबो लाखिनो खावलायो। मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना खैफोदनि समाव दैबानाजों लोमसावजानानै गासै मोन 30 जिल्लायाव सा 45 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा सिलिंखार जानांदों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम।